लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर बेवहाय लेटेस्ट आपडेट नोंथांमोननो लाबोदों बेनो जाबाय PMAY-G बेनो जाबाय सरकारि न' आरो लोगोसे नोंथांमोननि अरुणोदय मोजां खबर नोंथांमोननि एकाउन्टआव रां सोनाय। दा फाइनालि डेट फैबाय आरो नोंथांमोननि गोदानै सार्भे जानाय न'आ माब्ला मोनगोन एबा मैया सोरनो होखो 3 लाख न'नि सेंक्सन लेटार बेनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोननो लाबोदों मानोना गोबां गोनो गोथो जागोन गोदानै सार्भे जादों आरो लोगोसे खायसेनो न'खौ दायो अर्डार होदों दा सोरनो आरो माब्रै बेखौ नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ। बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब आरो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो बेनो जाबाय अफिसियेल वेबसाइट अरुणोदय। दायो जों फैबाय अरुणोदयनि अफिसियेल वेबसाइटआव गोबाङानो बुजिदों आरो साफा सानै बुजिथारा खोन्थाबाबो गोबांथार कमेन्ट्स फैदों 3.0 बे जाबाय आसामनि स्किम आरो बे रां सोनाया जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव सोयो अब्ला दिनै आसाम स्टेटआव मोनगोन नाथाय बिनि अनगायै BTCआव अके BTCआ एसे लेट जादोंमोन मानोना BTCआव जोंहा इलेक्सन जादोंमोन जायनि जाउनाव थालांदोंमोन। दा बेखौ आं रैखा खालामगासिनो दसे नोंथांमोना भिडिअखौ गोसो होनानै अब्लानो बुजिगोन। अरुणोदयआ फैनानै 3.0 जाफैबाय आसाम स्टेटआव आसाम स्टेटनि आन्डाराव दङ नै बेवहाय BTC। दा बे BTCना 3.0आ दाख्लैसो साबमिट जागासिनो दंमोन आरो दासिमबो जादोंमोन नाथाय दायो जोब्बाय। दा बेखायनो BTCना एसे लेट हाबगोन दिनै आसामना 10 डेटआव हाबगोन माने 10 डेटआवनो गासैबो मोनबाय थाफायोमोन नाथाय BTCआ लेट जादोंमोन नालाय बेखायनो नैबे BTCआ 12 डिसेम्बर हाबगोन माने नोंथांमोना 12 डिसेम्बर खालि बेखौ BTCआव मोनसिगोन आरो बै टाइमाव CMआहाय अके नैबे CMआ BTCआव फैगोन माने क'क्राझाराव थांगोन आरो अके ओमफ्राय रांखौ सोगोन नाथाय आसामना दिनै मोनगोन मानोना आसामना पेन्सन माइरं गासैबो अरुणोदय स्किम जि स्किम दङ बियो 10 तारिखआव मोनो एबा बिनि सिगांबो मोनो आरो नाथाय माब्लाबा सानडे जायोब्ला एसे लेटबो जायो अके स' नोंथांमोना क्लियार जाबाय। दानिया आरोबाव साफा सानै बुजिबावाखै 3.0आव मोनगोन ना मोना 1.0 2.0 मोनबाय थाखायो नाथाय मोनसे आयेन दंमोन जिनोखि 1.0 2.0 मोनबाय थायो नैबे 3.0 जों लोगोसे फर्म साबमिट खालामनांगौ होमबासो भेरिफाइ जायो मानोना गासैखौबो रिचेक खालामदोंमोन पर्टेलाव आपडेट खालामफिनदोंमोन जायनि जाउनाव पलिं स्टेशन एबा भट केन्द्रआव फिन खनसेबाव भेरिफिकेसन खालामदोंमोन नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ। बेखायनो 3.0 हाबनांगोन होमबासो नोंथांमोना मोनगोन मानोना टारगेट थायो हमना ला 38 लाख ना 40 लाखसिम टारगेट दंमोन आसाम स्टेटआव अके बेयाव हाबनांगोन नोंथाङा होमबासो नेक्स्ट लेभेलाव मोनगोन नाथाय आसामनि आन्डाराव जिनोखि दङ दिनै रांखौ सोसिगोन बेनो जाबाय 750 रांखौ दिनै मोनसिगोन आरो लोगोसे BTCआव 12 डिसेम्बराव मोनसिगोन बियो क्लियार जाबायना थ' बेखौ जों मोनथिबाय। दानिया जों थांसै PMAY-G एबा नोंथांमोननि सरकारि न'नि बिग आपडेट बेखौ जों दा सावरायनोसै। दानिया जों फैबाय मोनसे अफिसियेल वेबसाइटआव बेनो जाबाय PMAY-G नोंथांमोना मैया जेनोखि CMनि मिटिङाव खोनादों बेनो जाबाय सेंक्सन लेटार होननानै अके माने सेंक्सन अर्डार लेटार फैबाय जायनोखि बेनिफिसारिया सेलेक्ट जायो बिथांमोना फार्स्टआव अर्डार होयो सेंक्सन लेटार बेखौ मोननाय लोगो लोगो न'खौ मोनसिगोन बेनो जाबाय PMAY-G। दा आसामाव ओरैबायदि जादोंमोन सिगांनो सार्भे जानाय सिगांनि लिस्ट बिथांमोननि न'खौहाय माने लुबाय थादोंमोन नाथाय माखासेनि माने बाजेटनि एसे प्रब्लेम जानायाव दोनथ'दोंमोन एबा गैथ'वामोन नाथाय दा जेनोखि मोननो गोनां किस्ति पेन्डिं थानायफोराबो मोनसिगोन आरो लोगोसे गोदानै आसामाव 3 लाखनि बारा बेनिफिसारिनो न'नि अर्डारखौ होनाय जाबाय दे बिथांमोना दायो न'खौ मोनसिगोन आरो अके स' बिथांमोना न'खौ मोनसिगोन दायो। देन गोबांथार माने बावहाय एसे बेले बेजे सोमजिनो हागौ दाखालिसो रिसेन्टलि एबा गोदानै सार्भे जानाय बेनो जाबाय PMAY-G अके आवास प्लास जिनोखि नोंथांमोना बेनो मिन्थिगौ जे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण अके बे न'नि फुल फर्मा दा बेखौ माब्ला मोनगोन गोबां गोनो गोथो जागासिनो दं। दा नायदो नै बेनिफिसारिफोरा गोबां माने सोंगोन जे जों माब्ला न'खौ मोनगोन बाथ्रा जाबाय दानि गोदान लिस्ट जिनोखि लादोंमोन सार्भे खालामदोंमोन बिनि आइडिया दासिमबो पाब्लिस जाथ'वाखै अफिसियेलि दासो आरोबाव फिन खनसेबाव आरोबाव भेरिफिकेसन खालामदों BCDC लेभेलाव ब्लक लेभेलनिफ्राय थांनाय बारावथ' गुबुनखौ माने खालामदोंमोन नाथाय दायो फाइनाल भेरिफिकेसन ओरैनो खालामबावदों नाथाय बिनि आइडि मोननाय लोगो लोगोसो नोंथांमोननो माखासे लिस्ट खालामनानै माखासे प्रायरिटि लिस्ट खालामनानै नैबे सेंक्सन अर्डारखौ होनाय जायो होमबासो न'खौ मोनो।
दा बेखायनो दानि गोदाना लासैनो होगोन बेखौ CMA एनाउन्स खालामखाबाय जाहाथे गोरोन्थि बुजिया नोंथांमोना दा बावैनो बे अर्डारा फैनाय लोगो लोगो नोंथांमोनाबो मोनगोन आरो नाथाय बिनि सिगां ID मोनगोन दा बेखायनो मा बुंदों नैबे आइडिया बेखौ नोंथांमोना होनांगोन दे नैबे आइडिखौ बाव होनानै केपसा कोडखौ होनानै साबमिट खालामबाथाय नोंनि सेंक्सन अर्डारखौ जों नेक्स्ट लेभेलाव मोनगोन आरो नोंथाङा न' मोनगोन दा बेखौ नोंथांमोननो लासै फोरमायलांबाय थागोन अफिसियेल BCDC वाइसआव सोर मोनदों सोर मोनाखै बेसेबां रां हाबखो हाबाखै A to Z नोंथांमोना नायनानै दिन्थिनो हागोन आं दे जियानो जा बेखिनि आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय दा बेनो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम अरुणोदया BTC ना 2 डिसेम्बराव मोनगोन आसामना दिनै हाबो 10 तारिखआव आरो BTC नि आसामनि न'आ नेक्स्ट लेभेलाव फैगोन अके गोदाना